दुलाराय बर' फरायसा आफादनि जि प्रेस मिट बेनिफ्राय क्लियार जाबाय नङा होमबा बिथांमोना इउपिपिएल खौ लेंहरदों जोंखौ थांदों आरो इउपिपिएलआव जों बुंदों इउपिपिएलआ जोङो खौसेयाव दं खिन्थु जि फर्मुलायाव खौसे जानांगौ बेखौ लानानै रायज्लायदों बे मथे बिपिएफआबो फैनांगौमोन खिन्थु 16ता संगठननि सिगाङाव जों आंबो आसामनि बायदि गसंनानै जोंनि मतामतखौ होदों जोंनाव सोंनाय जादोंमोन दा दानि खौसेथिनि माबायाव जिहेतु बिपिएल इउपिपिएलनिसो बाथ्रा फैदों नालाय जों मोननैबो हानजाया आसाम दा गावबागाव खैफियतखौ जोंनिबाय बिपिएलआ खौसेयाव दं रायज्लायनायावबो दं खिन्थु 12 तारिखनि सिगां बिपिएफआ फैनांगौमोन बिपिएफआ फैयासै ओंखायनो दुलाराय बर' फरायसाफ्रा बुंनो गोनां जाबाय मा बिपिएफनि मदद मोनैनि थाखाय खौसेथिनि जि फारि बेयाव फेलें जाबाय दा बिदि हिसाबै जोङो बुंनांगोन जे बे खौसेथिया दिनै बिपिएफनि थाखायनो जायाखै सरकार गारनांगौ ना मानांगौ बे रायज्लायबानो जायो रायज्लायाखैनो बेखौ बुंनायनि अधिकार गैया बेहा रायज्लायोमोनबा सरकार गारनांगौ ना मानांगौ बेबो जागौमोन खिन्थु बे रायज्लायजेनाखैनो ओंखायनो बेखौ बुंनायनि बेहा अधिकाराबो गैलिया।